खुलुमबाय बिटिआरनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामखौबो साबस्क्राइब खालामदो आरो खाथिनि बेल आइकनखौ बुथुमनानै होदो। क'क्राझार जिल्ला काराटे एस'सिएशनआ थांनाय 29 आरो 31 अक्ट'बर गवायाव जानाय अल इन्डिया काराटे कम्पिटिशनआव देरहासार जानायफोरखौ मैया क'क्राझार प्रेस क्लाबआव बरायनायजों लोगोसे खौरां मेल लादों। रायजोआवनो गामि ओनसोलनि सुबुंफोरा माइ आबाद बोखांनाय मुखुब बोसोरनि ओंखामखौ बुथुमनानै लानो बयबो साखाफारा। उदालगुरि जिल्लानि दैफां फाख्रिबारिनि बिफा दिजेन नार्जारी, बिमा सुरथि नार्जारीनि फिसाज्ला जनकबिर नार्जारी मुंनि सेंग्राया 2 नबेम्बर सानखालि रङियानिफ्राय बागालुगुरिसिम थांनाय समावनो गोमानानै दङ। सासे सुबुङा मोसौ जार्सि फिसिनानै गोबां रां आर्जिनो हादों। गावनो जोनोम होनाय उन्दै उन्दै गथ'फोरखौ गारनानै खारबाय। सोरबाफोर नुसनबायदोब्ला नैबे जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय 9395353122 9395353122।